बे भिडिअआ इन्टारेस्टिंबो आरो फारसेथिं दुखुबो आरोना लोगोफोर। खम गरम मादै फैसालिया नैबे स्नेहा बिमाया फेसबुकआव बोदलाबानो मोनग्राया देनजारथार माथो खम गरम जानानै दंमोन बियो बुस्थुआ दा माथो गांसो गोरलै नागिरनानै आदैखौ माथो गारनोसैनो गाइसमोन। लोगोफोर नोंथांमोनखौ बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब बा फल' खालामनो दाबाव। बे भिडिअआ इन्टारेस्टिंबो आरो फारसेथिं दुखुबो आरोना लोगोफोर। साननो थाङोब्लाथ' खारथावनायानो नङा। एफा न'खर गोनां मानसि फिसाजोफ्रानो बिलाइनो सम जालायबाय आरो बे समावनो मा नांगौ लोगोफोर देगार गोदान फान्थाव लाबार फान्थाव गोदान नांगौ। स' अब्ला लोगोफोर नोंथांमोना क्लिप्सखौ ससे खोनासंना लाग्रोदो। नैबे आं दा खारनानै फैनाय हौवाजों रायलायनोसै इउएसनि हौवाजों। नों दा माबायाव गैया इण्डियायाव गैला? गैला। इउएसआवसो मोनहैबाय? ए ओमफ्रायनो खोनासं नोंनि हिनजावखौ आं जोबोद मोजां मोनो। आं बिनि बिना आं थांनानै थानो हाला। आं फाग्ला जासिगोन जाबाय। आं नोंनि हिनजावखौ हाबा लानोसै। नोंसोर बोराया जाम्बा आंखौ खिथानानै होग्रोखाबाय नालाय आं मोजां। आयु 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 देन्जारलै आयु आयु। जुदि भिडिअखौ नायदोंब्ला गाज्रि मोननानै लाब गैया। मादै फैसालि मिथिबायना डाइरेक्टखा बियो ना बुंदों बियो लोगोफोर गावनि बोरायालायनो जाम्बा। जुदि गावनि बोराया जाम्बाब्ला माबोरैथो सानै फिसा जोनोम होखो, माबोरै खांखो, माबोरै फेदेरखो, माबोरै फोरोंखो नङा होननो लोगोफोर। आरो एसे गोबाव सम बोरै रुजु रुमु संसारखौ जानो हाखो, माबोरै जाखो जुदि आदैया जाम्बाब्ला नङा होमबा लोगोफोर। न'खरनि खोथाखौथ' साननांगौमोन बियो, फिसाजोफोरनि बागै साननांगौमोन। बुरै बैसो जालायबाय न'खरनि खोथाखौ साननांगौमोन बियो। गावनि लाइफखौ साना जियानो जाबाय दे लोगोफोर। एसे धैर्य होननाया मानसिनाव थानांगौना। बे फैसालि मादैया गावनि न'खरखौ सानला आरोना, गावनि न'खर, गावनि फिसाय, गावनि गथ' गथायखौबो सानला। डाइरेक्ट बियो बै जेनाखि गांसो गोरलै लाबार बेखौसो सानो आरोना बियो गाइसमोन। बेनो देगार गोदान नांगौ, माने फान्थाव गोदान नांगौ आरोना लोगोफोर। देगार लाबारसो बियो मिथिबायनो। मा बुङो गाइसमोन डाइरेक्ट बे फान्थाव लाबार नंगौना नङा लोगोफोर। इसिबां रुजु रुमु संसार जाबाय, एथ' दिन संसार जाबोबाय, दासो माब्रै गोदान गोसथोनाय लाब बिदि जाथावो लोगोफोर। गथ'फ्रानो देरलायबाय, एसे गोबाव सम रुजु रुमु संसार जालायबाय, दासो आद लाभ स्ट'रि क्रिएट गोदान बानायदों आरोना लोगोफोर। मिनिथाव खम डेन्जार बियो मादै फिसालिया ना। खोनाफेराखै नुफेराखै, फार्स्ट टाइम लोगोफोर आं लाइफआव बिदि खोनानाय आरोना। अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै।